सानाव बारा माबा जानो नागिरा गायबाबो Hai ada Rinkang Romo hai moजां ना खबरा मोजां खोनादों ना आं बुंनायफोरखौ खोनादों ना क्लियारनो ओइ जोंना डिरेक्टर साहाब हाय Sound of Goho Production Hai Goho Production Bormaयाव बेरायनो फैदो र' बरमायाव दान्दिसे बहा दंब्रा बाबिल बसुमतारी जोङो बरमायाव दं दान्दिसे How are you bro? I am fine bro आंगो बिद्यार्थिखौ एसे गोलाव बानाया दा नाजानि दे थारमाने मानसि प्रब्लेमफोरनि थाखाय जोंना बहाबा खारजोबसिगोन ना ओंखायनो एसे सर्ट खालामनो नागिरबायमोन एबारो बानायलांसै उनावहाय बेलेगफोर आंगो बिद्यार्थिखौ दोननानै एबार गुसुंसिनसो जागोन बायदि मोनबाय आङो नेक्स्ट मा खालामनो सानदों दा आं इखौ डिक्लेयार बाथ्रा बुंनो हानाय नङा नोंथां एसे उनावहाय माबा डिसिसनखौ लानोसै नायनोसै माबायदि माबा आर्टिस्ट मोनो एबारो मिस्टार ब्रह्म केमेराक बुजिस्लाबासै आङो मिस्टार ब्रह्म Oke, dude. Kamera ke feeding area ke naik bro, area ke naik naro deh, ang
माबानि नै केमेराया एसेबां मोजां नुवा दे इयो आरो लाइभ स्ट्रिमाव बिराद माबा क्वालिटिया खम जाना फैयो बरमानि बियो माबायाव हाबाखै जोङो मेन टाउनाव टाबनेलफोरखौ एसे कुल खालामलै ब्र भिडिअ टाबनेलखौ होनदों ना ओरैनो लाइभ स्ट्रिमनिखौ होनदों ब्र गब्र प्रडाक्सन भिडिअनिखौ ओरैनो जेनेबा नेचारेल होनांगौ ना ओरैनो मडार्न टाइप माबायदि खालामनांगौ ओरैनो टाबनेलफोरखौ एसे फोरमायना हरदो नोंसिनि माबानायावनो जागोन जोंनि माबाया बानायनाया एज ए प्रेजेन्ट टाइपनि ब्र जागोन दे नाजागोन दे एबारो मोजां मोजां बानायनो बोरै सिनायगोन आंलाय सोरखौ माथो एक्सुवेलि जोङो बरमायाव सासे लोगो हमनो फैदोंमोन दा लोगो मोनबाय नों राजा खुंगुरखौ सिनायो नामा औ सिनायो क'क्राझारनिखौ होनदों ना सिनायो लोगो बे नंगौना इउटुबाव नुयो दे लोगोफोर दोनथ'बाय दै